गिबियाव आं प्रभु जिशु ख्रिस्टखौ हाजासे हामबाय आरो हामबाय होनो बेथेस्टा प्रेयार मिनिस्ट्रि लांदांपारा गहपुरनिफ्राय दिनै आंनि खाथियाव जे सासे बिब' गसंनानै दं आं बिनिफ्राय फंनैसो जिउनि साखि जितुनिखि बिहा सोखाजानायखौ मोनदों बे सोखाजानाया माब्रै जाया आं बेखौ सोंगोन आब' नोंथांनि मुङा मा नाम आंनि मुङा पार्बति दैमारी बबे जायगानि बबे गामिनि उदालगुरि धुपगुरिनि उदालगुरि धुपगुरि आच्छा बेहाय नोंथाङा माब्रैहाय नोंथांनि माने रगा हामदोंमोन बेखौ एसे बुंनो हागोन आं देनाय बुंनायसै सिगांथारावनो आफा इसोरखौ हामबाय होनदों आङो सिगांहाय गोबांथार बेमारजों सैनानै दंमोन जाय बेमारा दिनै डक्टर आरो रजाफ्रा हाया बेबायदि बेमारजों आङो सैनानै दङमोन आङो संसार जानायनिफ्रायनो आंहा बेमार बे संसार जाजेननायनिफ्रायनो 18-19 बोसोरसो आङो बेमारजों सैनानै दं दिनै मोनसे गाबोन मोनसे बेबायदिनो बेरामजों आङो सैनानै दंमोन जेब्लासिम बेबायदि बेमार सैनायाव आंहा बांसिनाव बांसिन जायो अब्ला माखासे समाव आं फोथारफोराव थायोमोन बागानफोराव थायोमोन आं सानोमोन आंनि थाखाय इसोर गैया नामा आंखौ बासायनो थाखाय सानसेबो गोजोननाय गैया सानसेबो रंजानाय गैया आंहा बेबायदि दुखु माने न'खराव जेबो अबस्था गैया बेमारजोंल' सैनाय आङो बेखायनो दिनै एसे खामायब्लाबो बेमारावनो थाङो बेबायदि माने कामायनो हाया बे समाव आं बेबायदि फिसा साथाम जालायलांबाय अब्लाबो आंनि रगानो सोखाजानायखौ मोना जेब्ला दा बेबायदि अबस्थायाव आङो गोसोखांदों फोरबो जितु इसोरा आंनि थाखाय रावखौबो दोनाखै नामा आंखौ सोखानो थाखाय दिनै आं मानो बेबायदि बेरामाव भुगिबाय थानांखो आं बेबायदि नानै दुखुजों गाबो अब्ला आंनि गेजेर गथ'आ आंखौ बेमारावनो गोदोसोनानै दङ अब्ला आङो हस्पिटालाव लांदों बेखौ अब्ला आंहा बेमारहैनो आङो लांदों अब्ला सासे आंनि बिनानाव जायो बेखौ सोंदों आंनि थाखाय आरज खालामनो बै नोंसोरनि रमान केथलिक मिसनावहाय आंखौ लांदो सिगाङावबो आंहा बेराम जादोंमोन गोदोना सिथाबोमोन 6 मासा मोजां बेयावहाय आङो सिनायाब्लाबो बेहायबो आरज खालाम जाहैदों पास्टरफोर साबासो लोगो मोनदों बेहायबो माने आङो सोखाजानायखौ मोनबाय आरो बिनि उनाव बांसिनै बांसिन रोगा आंखौ बेबायदि नारसिनदों अब्ला बियो होनबाय बिनानावा नङा जोंनाव गहपुरनि सासे पास्टर फैयो बेखौ लोगो हमनो हागोन आब' नोङो आङो नोंनो मबाइल दंबा नाम्बार होगोन आरो आं लेंहरगोन होननानै बियो खोन्थाबाय अब्ला बे खोन्थानायावहाय आङो खबर लाबाय अब्ला जि दिनाव फैनांगौ बे दिनाव फैयाखै अब्ला बियो होनबाय आं खोन्थाफिनगोन अब्ला नों फैनो हागोन औ बिदिबालाय नोङो खोन्थादोल' बिदि होननायावहा सानसेखालि बे पास्टरा थांदों अब्ला आङो बिसोरो आंखौ लेंहरबाय अब्ला दिनै बे पास्टरखौ आङो बे बेसेस्टा प्रेयार टावारनि फाउन्डार आं बिदि होननानै मिथिया अब्लाबो आङो थांबाय थांनानै बे बेसेस्टा प्रेयार टावारनि फाउन्डार आरिसुवारि आफा बेखौ आङो माने उनावसो मिथिदों बेजोंहाय आङो खनसे मोगा मोगि आरज खालामजादों अब्ला आंनि देहाफोरा लेथें बेथेंखा ओरैबायदि सैनाय ओरैबायदि दुखुल' अब्ला बेजों खनसे आरज खालामजानानैहाय आङो न'आव थांदों बे सेन्टारखौ आङो खोनादोंल' माने फैनो मोनाखै अब्लाबो आङो मबाइलनि गेजेरजों बे आफा पास्टरनि गेजेरजों आङो सोखाजानायखौ मोनदों बेनि उनाव आंखौबार आंनि जिबनाव ओरैबायदि रग फैफिनबाय बे रगा ओरैबायदि जाबाय बिखाथिं सुदावनाय जेरबाथिं सुखोनाय अब्ला आं बैबायदि बागानफोराव थाङो मालायनि दुब्लिफोराव अब्ला गोसोखौ बिखा हमथा हमथा गाबो आं फोरबो नों दिनै आंखौ थुदो होनबा आं थांनोसै थुदो होनबानो आं थांनोसै फोरबो नोंहा मा थांखि दं आं बेबायदि होननानै गाबो मोनाब्लासो फैयो आङो बेबायदि जादों अब्ला बे समावहा आंहाथ' फिसाया बन रोगानानै जायो जेबो गैया आङो थैजानो गिनानै बाहेर उन्दुलाबायो
बै सानसेखालि आङो सासे पास्टरा फैनानै आरज खालामलांदों आं सोखाजानायखौ मोनाखै बे समावहा बेयो होनबाय नों फोथायनाय इसोरानो गोथां इसोर बेबायदिनानै बियो होनलांबाय अब्लाबो आंनि आफाया माने बे प्रार्थना खालामब्लाबो हामिखाय रजाफोर नायनो थांबाय सिगां मोनसे ताबिजखौ लाबोबाय बेखौ गानदों सिमाङावनो आं अरस'दों आरो गंनै ताबिजखौ नै बेबायदियाव खानांगौ आं गोसोखांबाय बे गंसे ताबिजखौ गाननानै अरस'ना गारखांनायनि उनावहा बे गंनै ताबिजखौ आं होनबाय बियो इसोरनो दाजानाय मानसिसो बे ताबिजआ गाबोन समफोरनो जगोन अब्ला बे मानसिया थैयोब्ला बे ताबिजआ बहा मोनबावगोन आं बेबायदि साननानैहाय आङो गोसोखांबाय बै पास्टरा नों फोथायनाय इसोरानो इसोर अब्ला दिनै बे आफाखौनो आरो गोसोखांनानै आरो मबाइलजोंनो आरज खालामै आङो बेबायदिनो एसे हामबोनायखौ मोनबाय बे हामखांनायनि उनावहाय आं बे आफाजोंनो बे बेसेस्ता प्रेयार टावारावहा फैनानै आङो गोसोखांबाय बै 12टा 11टा हरनि समाव आं बेबायदि गेरजानो बिन्दोआव गाबहैबाय फोरबो बे आफाजों आरज खालामजाबाबोथ' सैतान मानसिनि होसोनाय बियो सानफ्रोमबो माने फैबायानो थायो ओमफ्राय आं बिन्दोआव थांनानै आरज खालामहैबाय फोरबो नों दिनै आंखौ मा इस्सा दं थुदो होमब्ला आं थांसिगौ नोङो दिनैबो लाङा गाबोनबो लाङा अब्ला फोरबो नोंहा थांखि दंब्ला आंखौ सोखादो जगतआव फैनाय समाव नोङो बेमारिफोर दांनानै आरज खालामदोंमोन सोखादोंमोन आंनोबो नों बेबायदिखौ होनानै आंखौ दिनै सोखानानै दोनदो होननानै आं गाबै बिदि आरज खालामहैबाय बे समनिफ्राय बे आफाजों मबाइलजों आरज खालामनायजों इसोरनियाव गावखौ गथायनायजों बेबायदि एसे दिनै हामनायखौ मोनबाय आं दा बेसेस्ता प्रेयार टावारनि गेजेरजोंनो आफामोनजों आंनि गोबां लोगोफोर प्रेयारवारिफोरजों आं दा इसोरनि मिनिस्ट्रिखौ बे समाव मावनो आखायाव लाबाय आरो बेसेनो आब' दा नोंनि देहायाव खुनु बेमारनि माबाया नुजायो ना नुजाया दा नुजाया दा बेखौ लानानैनो गोगा जानानै दा प्रभुनि जिथुनिखि सोखाजानाय बेखौ गुबुननो फोरमायनो थाखाय नोंथाङा दिनै मा होनो थांखि लाबायना थांखि लादों आरो बिदिनो मिनिस्ट्रिखौबो मावो हामबायसै दिनै आब'आ जि बिसयखौ बुंबाय गोबां सैसोनानै दंमोन न'खरनि समयसाफोर दंमोन प्रभु जिशु ख्रिस्टखौ नाजावनायनि जुगिदि बिहा उदां जाबाय होनदों आरो लोगोसे बिनि रगा दिनैनिफ्राय गैलिया होननानै बुंदों आरो दा बिथाङा बेथेस्टा प्रेयार सेन्टारनिनो मेम्बार जानानै आरो प्रभुनि खामानि मावग्रा जानानै ओंखारबाय आरो बे जिउनि साखिखौ बयनिसिमबो दिनै होबाय आरो बेबायदिनो गोहोगोरा सासे बर' नारि जानांगौ बयबो इनिसिएटिभ लानांगौ इसोरनि हाबाखौ मावनो थाखाय बेनिखायनो हामबाय होननाय थाबाय आब' इसोरा नोंनिथिं रोजा रोजा बोर होथोंसै नोंनि परियालनि गेजेराव नोंनि फिसा फिसौनि गेजेराव हामबायसै